जाय राजनीतिक हान्जाया आथिखालाव बिजेपिजों एलायन्सआव दं बै हान्जानि मानगोनां लिडारफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला बा नुसनबायोब्ला मा सानगोन आं बेखौ मिथिला। इलेक्शना फैगोन थांगोन नाथाय दावराव दावसिनि नेरसोना जों रायजो राजाफोरनि गेजेराव अरायसम थालांगोन आरो बेखौ लानानैनो सम सम जोङो गावजों गाव दुखु मोनलायनाय बायदिसिना फोरमायलायबाय थानाय जागोन। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय। लोगोसेनो आसा खालामबाय नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि उनाव माबा मोनसे कमेन्ट हरगोन बा आंखौ बोसोन होगोन होननानै आङो मिजिंथिबाय। दा बाथ्राया जाहैबाय बिटिसि इलेक्शना फैगौ सेप्तेम्बर दानावनो जानायनि खोथा होदों आरो बेखौ सिगाङावनो फोसावखानानै दोनदों, बेखौ बयबो मिथिबाय। नाथाय इलेक्शननि सिगां गोबां दैदेनगिरिफोरा गोबां बिबुंथि होनाय आरो गोबाङानो राजखान्थि दोलोफोरखौ ओरैबा ओरै सोलाय सोल' खालामलायबाय थानायखौ जों नुबोबाय थादों। दा बिनि गेजेराव आङो मोनसे भिडिअ नुदों, सासे मानसिनि बिबुंथि नुदों। बिथाङाबो सासे पलिटिकेल दैदेनगिरि। बिथांनि बिबुंथिखौ नुनानै आरो बिथांनि बुंनाय रावफोरखौ खोनानानै आं एसे गोजांस्रिउ मोनदों। दा बे हिसाबैसो आङो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ एसे खावलायनो सानदों, जोङो साबधान जानाया मोजां। जोङो राजखान्थिखौ लानानै गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव जाहाथे दावराव दावसि खालामा, नांलाय खमलाय बुलाय सोलाय दानलाय सुलाय जाया, बुथारलायनाय थैलायनाय बायदिसिना जाया, आं बेखौसो माने खावलायनो लुबैदों। बाथ्राया जाहैबाय जों बयबो मिथिगौ अरुप कुमार दे बिटिसिनि EM बिथाङा गोबां समावनो गोबां बाथ्रा बुंबोबाय थादों। माब्लाबा सोरबा दैदेनगिरिखौ सिनाया, सोरखौबा बिदिनो बायदिसिना खोथा बुंबोबाय थादों। एलायन्सआव थानानैब्लाबो माब्लाबा UPPLनि माखासे लिडारफोरखौ सिनाया, BPFनि सोरखौबा माने बायदिसिना गाज्रि मुं सुनाय मानाय बेखौ नुबोबाय थादों। आरो बिथाङा नै रिसेन्टलि बावाखै माखासे साननि सिगां माखासे बिबुंथि होदों जे थै-थां जुजिनायनि खोथा बुंदों। दा बे थै-थां जुजिनायनि खोथाखौ लानानै आं एसे सिन्था खालामदों जे माखासे गाज्रि दैदेनगिरिफोर दङ, जाय दैदेनगिरि बिथांमोनहा माने गावजों गावनि गेजेराव बिदा फंबायफोरनि गेजेराव बायदिसिना एरस'न एरब्र' खालामनानै बायदिसिना बिस खुगायाव सोनानै होनानै माने बुंसन बुंब्र' खालामनानै माब्लाबा बिदा फंबायजों नांलाय होनाय बुलाय होनाय खमलाय होनायखौबो माने थांखि लायो। दा बिनिखायनो जोङो सिन्था खालामनांगौ जे सोर लिडारा माबायदि आरो सोर लिडारा माबायदि दैदेनलांगोन आरो बिथांमोननि खोथाखौ लानानै सोलियोबा जोंनि रायजो राजानि गेजेराव माबायदि जागोन बेफोरखौ एसे साननाया मोजां। दा थै-थां माने जुजिनायनि खोथाखौ बुंदोंब्ला बिथाङा माबा मोनसे खालामगोन नामा, जोंनि गेजेराव माबा मोनसे एरस'न एरब्र' खालामनानै बिदा फंबायनि गेजेराव माबा मोनसे नांलाय होनानै बा खमलाय होनानै गावसोरखौ मोजां मोननाय बा गावखौ मोजां मोननाय खालामनो नाजादों नामा, बेफोरखौ जों साननानै बासिनानै लानाया जोबोद गोनां आरो। दा बेखौ साननानैनो आं थाबाय थादोंमोन, भिडिअखौबो बानायाखैमोन आं। नाथाय अब्लाबो दिनैहाय नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ लाबोबाय। आं बेखौल' खावलायगोन जे राजखान्थिखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे नांलाय खमलाय जाया, दावराव दावसि जाया, खुगाजों बुंलायबाय था सोर सोरखौ बेसेबां मा बुङो बुंलायबाय था, नाथाय माब्लाबाबो माने बुथारनाय सुथारनाय बुख्रुबनाय सुख्रुबनाय बिसिम जाहाथे थाङा, बेखौ आङो माने रायजो राजाफोरनिसिम खावलायहरबाय। इलेक्शना फैगोन थांगोन नाथाय दावराव दावसिनि नेरसोना जों रायजो राजाफोरनि गेजेराव अरायसम थालांगोन आरो बेखौ लानानैनो सम सम जोङो गावजों गाव दुखु मोनलायनाय बायदिसिना फोरमायलायबाय थानाय जागोन आरो माब्लाबा बिदिनो मोहेर दावहेर जालायबाय थागोन। बिनिखायनो जोङो माने गोजोनै जाहाथे इलेक्शनफोरखौ बारहोलाङो बेखौसो आं मिजिंथिदों। दा आं गोबांथार बुंलिया, नोंथांमोना भिडिअखौ एसे नायदो जे बिथां दैदेनगिरि जाय बिजेपिनि लिडार अरुप कुमार दे आथिखालाव बिटिसिनि EM बिथाङा मा बुंदों। এইবার বিটিআর ইলেকশনত অরূপ কুমার দে
ওদালগুৰিৰ পৰা কোকৰাঝাৰলৈকে এক তীব্ৰ ভয়েস লৈ বিটিআৰত নামিব, হয় মৰি নহলে বাচিম ডুবত গাই। এই সংকল্প লৈ নামিছো বিটিআর ইলেকশনত বিজেপির হৈ। মোর মাইনাস হলে হব, কিন্তু বিজেপির শাসন, গেরুয়ার শাসন, পদ্ম ফুলৰ নীতি, পদ্ম ফুলৰ যে ধারা স্মেল, এই পদ্ম ফুলৰ স্মেল বিটিআরত এইবার আমি স্প্রেড করিম। স্পষ্ট হয়ে গেছম বিটিসিआव বিজেপিया बांद्राय पावार लानानै शासन खालायगोन। ओंखायनो नोंथांमोना दिनैनिफ्राय प्रचार खालाय, पाब्लिसिटी खालाय आरो जयनिं कार्यसूची खालामबाय थादो। डिफारेंस बिटुइन इउपिपिएल एंड बिपिएफ। 15 বছর বিপিএফ শাসন করিলে, 5 বছর ট্রেক্টরে শাসন করিলে, তেখেতসকলৰ এতিয়াও এটা কাৰ্যালয় নাই। যদি পাৰ্টিৰ কোনো পাৰ্মানেণ্ট ঘৰেই নাই, তেনেহ'লে সেই পাৰ্টিৰ কি ভেলু আছে? আজি 5টা জিলাত বিজেপি চাব কিমান ডাঙৰ ডাঙৰ কাৰ্যালয় হৈছে, মানে কি বিজেপি সিরিয়াসভাবে লৈছে। আজি ডিস্ট্রিক্ট পার্মানেন্ট কার্যালয়ই নাই বিপিএফর, আজি ডিস্ট্রিক্ট পার্মানেন্ট কার্যালয় ইউপিপিএলরও নাই। দুধমা সমষ্টি এইবার বড়ফা উপেন্দ্রনাথ ব্রহ্ম যেনেকুৱা বড় জাতির ভাল চিন্তা কামনা কৰিছে, অহা দিনত বিজেপিক সিট জিকাই পেলাই বড়ফাক যাতে সন্মানিত কৰিব পাৰোঁ। বড়ফাৰ যে সপোন, এই সপোনবিলাক যাতে বিটিআৰত এটা এটাকে যাতে সাক্ষৰিত হয় বা এটা এটাকে যাতে সম্পূৰ্ণ হয়, এইটো বিজেপি চৰকাৰেই কৰিব। এইবাৰ যে বিটিসি ইলেকশন হব, অসমৰ বলিষ্ঠ মন্ত্ৰীসকল, বিধায়কসকল, কাৰ্যকৰ্তাসকল, মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ মানে সভাপতিত্বত এইবাৰ বিটিআর ইলেকশন চলিব। আৰু ৰাইজক কৈ দিছে যে এইবাৰ মোদীৰ শাসন চলিব বিটিসি, মানে জয় শ্রীরামৰ শাসন চলিব। সেইকাৰণে ওদালগুৰি ষ্ট্ৰং, বাক্সা ষ্ট্ৰং, তামুলপুৰ ষ্ট্ৰং, চিৰাং ষ্ট্ৰং, কোকৰাঝাৰো আমি ষ্ট্ৰং কৰিব লাগিছে। আৰু এনি হাউ এট এনি কষ্ট বাই হু ক্যান প্রুভ মনোরঞ্জন দা এন্ড রাজীব ব্রহ্ম উই হ্যাভ টু উইন। আৰু এইটো আমাৰ বিজেপি ইনটেক আছে, শত্রু থাকিবই, জেলিয়াস শত্রু থাকিবই। সেইকাৰণে সেই শত্ৰুৰ লগত সম্পৰ্ক স্থাপন কৰিব নালাগে। অন্তৰাত্মাৰ পৰা প্ৰভুৰ নাম লৈ থাকক, প্ৰভুই দেখিব, সব ঠিক কৰি দিব। সেইকাৰণে এইবাৰ বিটিআর ইলেকশনত অরূপ কুমার দে ওদালগুৰিৰ পৰা কোকৰাঝাৰলৈকে এক তীব্ৰ ভয়েস লৈ বিটিআৰত নামিব, হয় মৰি নহলে বাচিম ডুবত গাই। এই সংকল্প লৈ নামিছো বিটিআর ইলেকশনত বিজেপির হৈ। মোর মাইনাস হলে হব, কিন্তু বিজেপির শাসন, গেরুয়ার শাসন, পদ্ম ফুলৰ নীতি, পদ্ম ফুলৰ যে ধারা স্মেল, এই পদ্ম ফুলৰ স্মেল বিটিআৰত এইবার আমি স্প্রেড করিম। সেইকাৰণে ওদালগুৰি ষ্ট্ৰং, বাক্সা ষ্ট্ৰং, তামুলপুর ষ্ট্রং, চিরাং ষ্ট্রং, কোকরাঝাৰো আমি ষ্ট্রং কৰিব লাগিছে। আৰু এনি হাউ এট এনি কষ্ট বাই হু ক্যান প্রুভ মনোরঞ্জন দা এন্ড রাজীব ব্রহ্ম উই হ্যাভ টু উইন। আৰু এইটো আমাৰ বিজেপি ইনটেক আছে, চলে বলে কৌশলে এতিয়া দুটা অন্তত এসটি কনস্টিটুয়েন্সি বুনারগাঁও আৰু দুধমা জিকাবই লাগিব।